BTCनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिनि माखासे बिबुंथि आंखौ BPFनि जम महरै साननानै लादों जायनि थाखाय आंनि लोरबांथिखौ नागिर बाथ्रा बुंदों BPFनि माखासे दैदेनगिरिफोरा बर' हारिखौ खौसे जाजानो लुबैयोना लुबैया जुदि खौसे जाजानो लुबैयोब्ला बिथांमोनहा गावसोरनि साननाय हनाय खामानि मावनायनि हाबाफारिफोरखौ सोलायथों बे बाथ्राखौ बुंदों BTCनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिया नंगौ BPF हान्जाखौ थांखिनानै बे बेसेन गोसा बिबुंथिखौ होदों बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिया BPFनि सायाव बुंनांगौआ बेनोल' जे बिथांमोननि जितु सिन्ताधारा बिथांमोननि जितु खामानि मावनाय आरो हाबाफारि बिथांमोना सोलायथों जे हारिया खौसे जानो लुबैना लुबैया खौसे जानायनि बेलायाव बिथांमोनहा आग बारायथों आंखौ गिदों आंखौ माने BPFनि जमनि मिनिंखौथ' मिन्थिगौना बे रोखोमै लादों बिथां खाम्फा बरगयारिया BPF हान्जानि दैदेनगिरिफोरखौ खावलायनानै बुंदोंदि रायजो राजाफोरा खौसे जानायखौ लुबैदों BTCखौ रैखा खालामनो थाखाय आरो बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखाय खौसे जानाया जोबोद गोनां बेनिखायनो UPPL दोलोआवनो खौसे जानानै रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनायनि गोनांथि दङ बे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिया नंगौ BPF नागारनायनि उननिफ्रायनो खाम्फा बरगयारिया गावखौ मदद होग्रा रायजो राजाफोरखौ गावजों लोब लाबोगासिनो दङ बेबादिनो दिनैबो चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवारनि बुरफार गामियाव BPF दोलोनि मददगिरिफोरा गासै 30 नखरा UPPL दोलोआव हाबदों बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों BTCनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिया बेजों लोगोसेनो 14 नं चिरां दुवार ब्लक UPPLनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि नेहाथारि निखिल बरगयारि आरो माखासे दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों बे हाबाफारियाव बाहागो लानानै BTCनि बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों बे समाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बारग' डिप्युटि चिफ खाम्फा बरगयारिया मा बाथ्रा बुंथिदों आबुङै खोनासंदो नोंथांजों गले फैबाय थानायखौ जों नुदों सार दिनैबो फिन आरो जयैनो हाबाफारियाव नोंथाङा बाहागो लादों मा बुंनो गोबांथार BPFनि माने सापर्टार आरो वार्कारफ्रा UPPLआव फैगोन अलरेडि फैखाबाय आरो फैबाय थागोन इलेक्सनसिम फैगोन आरो एसेल' मानसिफ्रा BPFजों थाबोगोन आरो नैबे 14 चिरां दुवार समस्ति हिसाबै बेवहाय 80% UPPL जागोन बाखि 20%आ बिभिन्न दल संगठनाव एसे एनै थाबोगोन बेबायदि अबस्था दा आङो खुंग्रिङाव दङ खुंग्रिंनि भुरबस्ति होननाय बेवहाय आंजों खामानि मावफानाय नैबे भुरबस्तिनि जि नखरफोर दङमोन बिथांमोना फाइनेलि डिसिसन लानानै दिनै आंजों लोगोसे UPPLआव जगदान जाबाय आरो रावबो गैला बे गामियाव दा BPFनि दैदेनगिरि बिथांमोना नोंथांखौ बे UPPLआव फैनायाव थारमाने भेलुलेस बा बायदि रावजों बिबुंथि लाखिबाय थादों मालाय बुंबाय थागोन आंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया आंखौ थाइसेल' खालामदों बायदिसिना खालामदों बिनि फिननाय बा बिनि बिसारखौ मालाय रायजो राजाया खालामबाय थागोन सार नोंथाङा जे BPFनि गिदिर दैदेनगिरिमोन BPFनि सायाव दा माबा मोनसे गिदिर टारगेटफोर दं नामा BPFनि सायाव बुंनांगौआ बेनोल' जे बिथांमोननि जितु सिन्ताधारा बिथांमोननि जितु खामानि मावनाय आरो हाबाफारि बिथांमोना सोलायथों जे हारिया खौसे जानो लुबैना लुबैया खौसे जानायनि बेलायाव बिथांमोनहा आग बारायथों आरो खौसे जानो बा खौसे खालामनो नागिरनायावनो आंखौ BPFनि दैदेनगिरिया जि दाय हमबाय गावखौ BTCनि चिफनिफ्राय बोख्लायनानै आंसो चिफ जानो नागिरदों होननानै षड़यन्त्र खालामनायनि जि आंनि सायाव दाय हमबाय बेखौ बिसार खालामलायथों BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहा आरो बिनि फिननायखौ बिथांमोनहा होथों जे रायजो राजाफ्राथ' बयबो खौसे जानो लुबैदों दिनै खौसे नङाब्ला जोंनि BTCखौ बासायनाय बेवहाय थानाय बिभिन्न जाति गस्थिखौ ज' खालामनानै बयनिबो जाति गस्थिनि जातीय समस्याफोरखौ समाधान खालामनायनि
जों जि खोथा बुङो बे आदुरा जागोन ओंखायनो खौसेखौ जोंनो जिखुनु किमतआव खौसे जानाया प्रयजन दं प्रहलाद बिथांमोना नोंथांखौ माखासे मेथाइफोर बर'नि दिहुनजानाय मेथाइफोरजों रुजुनानै माखासे बाथ्रा बुंथिदों सार आंबो नुदों आं मिन्थिया गान्दौला राजाया मा आं मेथाइखौबो खोनाफेरनो मोनाखै आंखौ थाइसेल' खालामदों मानो खालामदों आंखौ गिदों आंखौ माने BPFनि जमनि मिनिंखौथ' मिन्थिगौना बे रोखोमै लादों आरो जानोबो हागौ जे दिनैहाय समनि थोननाय रायजो राजानि सिन्ताधारा बयनिबो आसायानो जादों जे BTCआव राजनैतिक भाबै जोङो एकत्रित जानांगौ आरो एकत्रित जानांगौब्ला मोननै मोनथाम दलाव थानानै जाला ओंखायनो मोनसे दलावनो ज' जाथोंसै UPPLआवनो ज' जानानै जों खामानि मावनो प्रयजन दं दा बिथांमोनहा जिहेतु खौसेखौ लुबैया आरो गावसोरनि राजनैतिक स्वार्थनि थाखायल' सिन्ता खालामो बेनि थाखायनो बिथांमोनहा आंनि सायाव बायदिसिना जि माबा मोनसे मोनोब्ला आंनि उइकनेस माबा मोनसे नुयोब्ला बानायै खोथा बुंनो नागिरदों दिनै नोंथाङा सोरनि नामखौ लादों प्रहलादनि खोथा खौसे जानाय जेब्ला रायलायलायदोंमोन UPPL आरो BPFनि गेजेरावहाय BPFखौ आं आरो भाइस प्रेसिडेन्ट रबिराम नार्जारि MLA रिहन दैमारि भाइस प्रेसिडेन्ट आगोलनि केबिनेट मन्त्रि इमानुएल मुसाहारि आगोलनि MLA आरो BTCनि BPFनि प्रथम जेनेरेल सेक्रेटारि आरो बेनिफ्राय आगोलनि BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारि जों साबा भाइस प्रेसिडेन्टआ UPPLनि दैदेनगिरि बिथांमोनजों ज' जानायनि रायलायदोंमोन दा बे जेब्लानो रायलायजेनो अब्लानो प्रहलाद बिथाङानो माने UPPLखौ जोबोद गाज्रि भाषाजों बुंनाया नोंथांमोननि रेकर्डआवनोथ' दं नोंथांमोनहानोथ' बेखौ पाब्लिश खालामनानै होदों गतिके बिथांनि बुंनायनि आंनि सायाव थाइसेल' खालामनायनि बिसारखौ आं खालामनाङा रायजो राजायानो खालायगोन नोंथांमोननि दारैनो बेखौ रायजो राजाया मिथिनो मोनगोन आरो बिनि फिननायखौ सानसे समाव मोनहैगोन दा बिथांमोनहा आंखौ रायजोफोरनि सिगाङाव इमेज धंस खालामनो थाखाय भुल नीति प्रयोग खालामदों नङै खोथाखौ बुंदों दा मोनफ्रोमबो निउटननि मोनसे माबायाव बुंनाय दङ जे एभरि एक्शन हेज इकुवेल एन्ड अपोजिट रिएक्शन बिथांमोनहा भुल खोथा बुंदों दा भुलनि उल्थाया माबे शुद्ध कारेक्ट ओंखायनो आसल खोथाया मा सयथ' खोथाया मा बेबो ओंखारहैफागोन मोनसे समनि जे मुभमेन्ट बेवहाय नोंथांखौ गैयामोन बे समाव नोंथाङा फरायबाय थादों होननानै बिथां फुंजारि ब्रह्म बिथाङा बुंदों बिथाङा माब्रै नुनानै बुंदों रायजो राजायाथ' बयबो मिथिगौ माथो जोंथ' BLT खालामदों BLT खालामनायनि आगोल एबसुआव जोङो खामानि मावदों एबसु आन्दलनाव हाबनानै जोङो भलन्टियार पस्टआव बाहागो लादों आरो आङो आरो BPFनि आफादगिरि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि आरो गोबांथार 80 जनसो जोङो सेंग्राफ्रा अस्त्र लानानै बरपेटा नलबारि बै समावहाय दा बाक्सायाव गोग्लैबाय गोदो बरपेटा नलबारि होनोमोन बेवहाय 2 बोसोरनिबो बारा जों थाहैदों बर' आन्दलनाव एबसुनि आन्दलनाव दा बेवहाय प्रबिला रानिया आं गैयामोन दिल्ली इउनिभारसिटियावसो MA फरायबाय थादोंमोन बियो बायदिसिना बुंनायखौ आंबो नुदों बेखौथ' बयबो रायजो राजाफ्रा मिथिगौ आंनि सम्पर्के आङो 15 बोसोर BTCनि डेपुटि चिफ जाबोबाय दा बे डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया सोरमोन बेनि बेकग्राउन्डआ सोरमोन बेखौ सोंनानै नायलायनांगौ गैया बे बेकग्राउन्डखौ बयबो मिथिखागौ देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन
दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।